खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। ब्रैथि खेब रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 गामियारि जोलुर बादायलायनाया जागायबाय। एसटिएफआ 2 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों, 4 हमजाबाय। फावखुंग्रि मालाइका आर'रानि बिफा अनिल आर'राया गावखौनो फोथैनानै लादों। सोलोंथायाव जौगानाय हारिया बयजोंबो सिनायजायो। बर' हारिखौ बयजोंबो सिनायजाहोनो दिनैनि फरायसाफोरा गोग्गो आरो गोजौ सोलोंथाइ लानांगौ बुंदों खनिन्द्र बसुमतारी। टंकेश्वर राभाया गुबै राभा नङा, बियो सरनियासो, रन्जन राभानि दाबि। मिजोरामाव आबुङै सुबुं मोनथाय आयोग दाफुंनो गोजौ बिजिरसालिनि बिथोन। मणिपुरनि दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै डक्टर कनराड चांमानि बिबुंथि। पल्टन बाजारनि बिजुली भवनाव स्मार्ट मिटारनि हेंथायै रायजो राजानि खुद्रिसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। ब्रैथि खेब रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 गामियारि जोलुर बादायलायनाया मैया बुधबारनिफ्राय जागायबाय। सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो एनटिपिसि बङाइगावनि मदद होनायाव मैयानिफ्राय बांगालपारा माइनाव क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव ब्रैथि खेब रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 मायथाइनि गामियारि जोलुर बादायलायनाया जागायबाय। मख'नो गोनांदि दखरा आफादनि आफादगिरि डनेन नार्जारिनि सामलायनाय मेलाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो ट्रफिखौ बेखेवनानै होयो एनटिपिसि बङाइगाव सालाकाथिनि रसन दुंदुं डिजिएमआ। किक अफ खालामनानै होयो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि सिएसडि सोमदोन मुसाहारिया। बे बेखेवजेननाय हाबाफारियाव जोलुर गेलेजेनो सातभेन्डि लाइन एफसि आरो अनसुमै क्लाब दगरपारानि गेजेराव। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारि, रांगिरि महिम बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमावसार मुसाहारिमोनजों लोगोसेनो सालाकाथि ओनसोलनि बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादोंमोन। मोनसे फेग्रा बेसाद बेरेखानि अपारेशनाव स्पेशल टास्क फर्सआ कामरुप जिल्लायाव मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों 2 कौटिसो रांनि बांसिन बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामनो हादों। कामरुप जिल्लानि पुलिस सामलायगिरि कैलियान पाठकनि दैदेननायाव मजुलि आरो रानियाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बे दायनि फिथाइ महरै 3 सुबुंखौ खानो हादोंमोन। ड्राग्स फालांगिरिफोरनि सिनायथिखौ हबिबुर आली आरो रेकिबुल आली आरो नसिबुर रहमान होननानै सिनायथि होदों आरो बिसोरखौ थारापुर चौराहायाव हमनो हादोंमोन। बिसोर 3खौबो दा पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे अपारेशनाव एसटिएफआ स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि सायाव बिथा खालामनानै 11 सेप्तेम्बरनि फुङावबो गरसुक आवथायनि सिङाव थानाय बेदकुसियावबो सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायावबो सासे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन, जायखौ नीलामती बर' एबा रिता बर' 42 बोसोर मुङैबो मिथिनाय जायो। बे सिग्रोमनायाव गासै 29.6 ग्राम लिरथायनि हेर'इन, गंसे मबाइल फन आरो नोगोद 7,235 रां बोखांनो हादोंमोन। बलिउडनि फावखुंग्रि मालाइका आर'रा आरो अमृता आर'रानि बिफा अनिल आर'राया बुधबारनि सानजौफुआव गावखौनो फोथैनानै लादों। बे जाथाया मुम्बाइनि बान्द्रायाव थानाय थाग्रा खुलियाव जादोंमोन होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बलिउडनि फावखुंग्रि मालाइका आर'रा आरो अमृता आर'रानि बिफा अनिल आर'राया बिल्डिं सानिफ्राय बाज्रुमदोंमोन।
रिपर्ट बायदिब्ला अनिल आर'राया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों जुजिगासिनो दङमोन होननानै मिथिनो हादों। बे दुखुनांथाव जाथायनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मुम्बाइ पुलिसआ मिथिहोदों। गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बासुगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालि बासुगावआव बुधबारखालि 9 आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरजों गोथौवै सावरायलायनाय आरो थुलुंगा होनाय हाबाफारि लानाय जायो। बासुगाव आन्चलिक एबसुनि आफादगिरि अमित कुमार ब्रह्मनि मासि सामलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि अबिनाश ब्रह्मआ। बे हाबाफारियाव बुंथिगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथायाव जौगानाय हारिया बयजोंबो सिनायजायो, बर' हारिखौ बयजोंबो सिनायजाहोनो दिनैनि फरायसाफोरा गोग्गो आरो गोजौ सोलोंथाइ लानांगौ होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे हाबाफारियाव फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बख'आव कामरुप जिल्ला राभा साहित्य सभानि गाहाय नेहाथारि रन्जन राभाया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंदि आथिखालाव राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभाया गुबै राभा सुबुं नङा। बियो सर'नियासो। नाथाय राभा टाइटेलखौ लाफ्लानानै दासिमाव राभा हासं अट'नमास काउन्सिलनि CEM एबा गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै थादों। बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय रन्जन राभाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे केस फाइलबो खालामबाय होननानै फोरमायबावदों रन्जन राभाया। हायोब्ला टंकेश्वर राभाया गावदि राभा सुबुंमार बेखौ फोरमान खालामना होथों होननानै चेलेन्ज खालामबावदों। थांनाय 1987 मायथाइयाव टंकेश्वर राभाया ट्राइबेल फोरमानलाइखौ बोखारनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टंकेश्वर राभाखौ CEM मासिनिफ्राय बोख्लायनानै गुबुन सोरखौबा CEM खालामफिननांगौ होननानै दाबि खालामदों कामरुप जिल्ला राभा साहित्य सभाया। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मिजोराम सरकारखौ बिथोन होदों दि जोबोद थाबैनो मिजोराम रायजोआरि सुबुं मोनथाय आय'गखौ आबुङै दाफुंनानै लानांगौ। 1993 नि सुबुं मोनथाय खान्थि बायदियै बिजिरनाय होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि मोनसे बेन्चआ चिफ जास्टिस सन्जीव मेहता आरो जास्टिस मिताली ठाकुरिया मोनहा थाबैनो रायजोआरि सुबुं मोनथाय आय'गखौ दाफुंनो बिथोन होदों। मानो होनोब्ला मिजोरामाव सुबुं मोनथाय केसआ जोबोद बांनायनिफ्राय बांलांगासिनो आरो दासिमबो सुस्रांजायाखै। आथिखालाव मणिपुरनि दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै मेघालयनि गिबि मन्त्रि डक्टर कनराड सांमाया बुंदोंदि मोननै हारिनि एना-एनि बे जोंब्लावनाय जेंनाखौ सुस्रांनोब्ला आथिखालाव मिरु सरकारा गोख्रोङै हाबा मावनांगोन आरो बे जेंनाखौ सुस्रांनाय खामानिखौ मिरु सरकारासो मावफुंनो हागोन। मणिपुराव सानफ्रोमबो कार्फिउ, इन्टारनेट बन्द बेफोरबायदिल' खालामबाय थायोब्ला बे जेंनाया सुस्रांजानाय नङा। बेनिखायनो बे समाव मिरु सरकारा राजनैतिक बिथिंनि नोजोरजों सुस्रांनो नाजानांगोन होननानै कनराड सांमाया बिबुंथि होदों। मोब्लिब बिफाननि APDCLआ आथिखालाव नखर नखर स्मार्ट मिटार लागायनानै मोब्लिब बिलनि मुङाव लुथिनायनि अजद होनानै गुवाहाटी नोगोरमानि रायजो राजाया बुधबारखालि खुद्रिसारो। पल्टन बाजाराव थानाय मोब्लिब बिफाननि गाहाय मावख' बिजुली भवनाव धर्ना होनानै खुद्रिसारदों। सिगांनि मिटारखौ लागायफिननांगौ आरो स्मार्ट मिटारखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै मोब्लिब बिफाननो गोसोखांलाय गथायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।